खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे गोदान ब्लगाव आं नोंथांमोनजों दिनै मोगा-मोगि जाहोगोन लोगोसे बिथांनि बागै गोबां मिथिगोन बिथाङानो जाहैबाय चिरां जिल्लानि हिउमेन राइट्सनि आफादगिरि बिथांनि न'सिम आं फैदों लोगोसे आदाखौ गिबियावनो आंनि महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दानिया सार नोंथांनि आबुं सिनायथिखौ होग्रोनो आं खावलायबाय आंनि गुबै मुङा जाहैबाय इन्द्रजित कुमार ब्रह्म औ आं बे चिरां जिल्लानि कासिकत्रा होनो जोंनि गामिया कासिकत्रा होनो आरो थ' आदाया बे चिरां जिल्लानि जे हिउमेन राइट्सनि आफादगिरि महरै माब्ला समनिफ्राय बा बेसेबां समनिफ्राय खामानि मावबोगासिनो आङो चिरां जिल्लानि इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स काउन्सिलनि चिरां डिस्ट्रिक्टनि आं प्रेसिडेन्ट प्रेसिडेन्ट आङो बे डिस्ट्रिक्टआव आं बोसोरब्रै जाबाय खामानि मावनाया आं बे अर्गानाइजेसन जइन जानाया 2016आव जइन जादों बेनिफ्राय कन्टिनिउसलि आं दासिमबो मावबोगासिनो दङ आरो इयुनावबो जेसेबां हायो हानायखिनिखौ मावलांनो नाजागोन अके स' नोंथांमोननि थांखिया मा बे हिउमेन राइट्सनि थ्रुयै हिउमेन राइट्सनि दा कनसेप्टखौ जुदि बुंनो थाङोब्ला हिउमेन राइट्सनि कनसेप्टआ बिराद गुवार बिराद गोथौ बेखौ सानसे बा साननैजों फोजोबनो हाया बा दसे समजों बुंनायखौ फोजोबनो हाया खारन हिउमेन राइट्स होनाय लोगो सुबुं मोनथाय होननाय लोगो बिराद गिदिर कनसेप्ट जाय बुस्थुखौ जोंनि सुबुं मानसिया माहारिया गोनांथि जानानै दङ गोदोनि समाव गैयामोन बे बुस्थुआ दा लासै लासैनो जेब्लासिम बे टाइमा थांगासिनो इभलिउसननि गेजेरजों बे हिउमेन राइट्स कनसेप्टआ बेनि कनसेप्टआ गिदिर बांबोगासिनो दङ दा दानि मुगायाव जिहेतु दानि बे मुगायाव बे हिउमेन राइट्स होननाय कनसेप्टआ बे चेप्टारा माने बिराद गोनांथि जाना फैगासिनो दङ जायनि फलाव अनेक बुस्थु जोंनि खामानि मावनो हायो जेरैहाय नोङो एडुकेसन बेलायाव मावनो हागोन पलिटिकेलनि बेलायाव मावनो हागोन बेबायदि कनसेप्ट फिसा कनसेप्ट दंजोबो एभरि इच एन्ड एभरि डिपार्टमेन्टआव माने बे माबा हिउमेन राइट्स होननाय बुस्थुआ गोनांथि जानानै दङ आरो खास करके दा जोंनि जे जिहेतु परिस्थिति दा जोंनि बे बर'फोरनि बे थासारियाव नायोब्ला बिराद गोनांथि गोदो गोदायनिफ्राय नुबोबाय थानाय जिहेतु बिपद आफद बिपदाव जों बर' माहारिया बिराद गोग्लैबोदों दा हिउमेन राइट्स होननाय बुस्थुआ माने जोंनि बर'फ्रा बा जोंनि बे नर्थ इस्ट इस्टार्न रिजननि मानसिफ्रा बिराद खम बाहायो बे बुस्थुखौ जों गुवारै मोनथिनांगौ दा बे कनसेप्टखौ मोनथिहोनो थाखाय आं जा हायो आं हानायखिनिखौ बे अर्गानाइजेसननि थ्रुयैनो आङो फोसावलांनो नागिरदों बेनि गोनांथिखौ आरो दा नोंथाङा फारियै बेनि मोननैसो गोनांथिनि सायाव बुंफोरथिनि थाखाय आं खावलायबाय दा जेरैहाय आङो एग्जाम्पल हिसाबै खोन्थागोन दा नोङो कनसेप्टखौथ' बयनावबो क्लियार जाहैजोबाथ' थारमाने बे थियरिया कनसेप्ट आलादा जाहैयो प्रेक्टिकेल नलेजनि माबाया आलादा जायो आं फर एग्जाम्पल आं बुंनोसै जिहेतु बोसोरथाम बोसोरब्रै सिगांसो बा बोसोरबा सिगांसो बे एनडिबि अपारेसननि सायावहाय जिहेतु नोङो एनिमा जिर' टलारेन्स होननाय 6 बोसोर जिर' टलारेन्सनि सायाव एनडिबि सायाव जिहेतु आसाम गभर्नमेन्ट इन्डिया गभर्नमेन्टआ मोनसे अपारेसन खालामदों एनडिबिसनाव दा बेखौ एनडिबिनि टारगेटखौ लानानै जिहेतु नोङो मानसिफोर इनागारि जिहेतु मोनसे इनोसेन्ट पिपोल जाय माने मानसिया एकदम नंखाथारा बेफोरखौ सिन्थायनो नों मानसिफ्रा पुलिसफ्रा गावथारो बा हमना जेलाव लाङो बा सिलाइ गारदेरनाय बेफोर बासिया माने दा बेफोर प्रटेक्सन होनो थाखाय बे हिउमेन राइट्स अर्गानाइजेसनखौ नांगौ जाना फैयो आरो जिहेतु गभर्नमेन्टआबो मोनसे कमिसन दङ कमिसना नोङो बेबायदि फिसा एनजिअ बा नों इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन बायदि जुदि इनफरमेसन होआबा बिसोरबो मिन्थिहोया आं एग्जाम्पल हिसाबै बुङो रुनि खाथायाव सानै गथ'खौ गावथारदों स्टुडेन्ट एनडिबिनि नामाव गावथारदों दा बेफोरखौ सोर आवाज होगोन दा बेफोरबायदि आवाजखौ जोंनो होनांगोन बा जोंनि बायदि थ्रुयै जोंनो होनांगोन रायजो राजाफ्रा सोराव थांनो जिहेतु पुलिसफ्रानो नोङो पाब्लिकखौ नाख्रेमा दोनो दा पाब्लिकनि जानानै आवाज थिखांग्रा बा बोखांना होग्रा एबा लामा दिन्थिग्रा बेबायदि अर्गानाइजेसननि थ्रुयै थांनाया गाहाम आरो नांगौबो दा बे हिसाबै आङो माने जेसेबां हायो आं फोसावनो नाजागासिनो दङ आरो आङो खावलायगासिनो दङ बे अर्गानाइजेसन मानसिफ्रा लोब्बा लानांगौ नांगौ समाव बे प्लेटफर्मखौ बाहायनांगौ जे समाव नांगौ बेखौ बाहायनांगौ एग्जाम्पल नों गोदो आंथ' उन्दैमोन बे समावहाय गफुरनि घटनाखौ लानाय 1985नि घटना जेब्ला इजिपि सरकारा जेब्ला नोङो आन्दलन आसाम मुभमेन्ट खालामदोंमोन 5,000 नों बर' माहारिखौ बुथारबाय दा अफिसियेल रेकर्ड गैया बेफोरो दा जादोंबाबो दसेनि थाखायल' जाबाय दा बेफोरखौ फाइटखौ सोर खालामगोन दा बै समनिफ्राय जुदि बे हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन जुदि थानायमोनब्ला एसेबाबो जोङो आरायग' मोनगौमोन रेहाय मोनगौमोन सापर्ट मोनगौमन गभर्नमेन्टआबो जोंनि सायाव मोनथिगौमोन जोंनि सायाव माबायदि उफुद्रुग जागासिनो दङ जोंनि सायाव माबायदि इनाय अनागारि मावगासिनो दङ बेफोर बुस्थुखौ जों मावबाय थागौमोन आरो
बेल' नङा बिनि खामानिया बहुत था इडुकेसन डिपार्टमेन्टआवबो मावनो हायो सोलोंथायारियावबो मावनो हायो अनेक रोखोमनि माबा मावनो चाइल्ड एबिउसनि सायाव दङ गथ'फोर सोरखौबा जुदि रेप जायोब्ला नों हयथ' हमना ला से एग्जाम्पल सोरबा माहाजोन न'खरनियानो सासे गथ'खौ रेप खालामबाय माहाजोन न'खरनि गथ'खौ रेप खालामबाय गरिब न'खरनि गथ'खौ दा बे गरिब न'खरा सोरजों फाइट नांगोन दे पुलिसजों फाइट नांगोन ना बे माहाजोन मानसिजों फाइट नांगोन बेयाव माहाजोन मानसिया अबयस्स थाखा फैसा थानो हागौ पुलिस पावार थानो हागौ पलिटिकेल बेकआप थानो हागौ दा बेखौ सोर बेकआप होगोन बै गरिब सासे गथ'आ बिनि बिमा बिफाखौ सोर बेकआप होगोन दा बेबायदि हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन थायोब्ला बिसोर बेकआप मोनो आरो दा जायनि बेलायावहाय बे रायजो राजाबो बेजों जड़ित जानांगौ हानायखिनिखौ हिउमेन राइट्स अर्गानाइजेसनखौ बाहायनांगौ आरो तो गासै नायगिरि लोगो नोंथांमोना मिथिबाय बिथाङा चिरां जिल्लानि हिउमेन राइट्सनि आफादगिरि स' बिथाङा माखासे खोथाखौ जोंनो बुंफोरथिना होबाय लोगोसे जों निजेखौ बासायनो थाखाय माखासे आयेनखौ एसेब्लाबो मिथिनांगौ लोगोसे जोंनो अर्गेनाइजेसननि गोनांथि दङ मानो होनब्ला अर्गेनाइजेसना खायसे खामानियाव मुखुब जानानै नांथाबनानै थायोब्ला अर्गेनाइजेसन थ्रुयै खायसे खामानिखौ जोङो जाफुंहोनो हायो स' बेनि बागै गोबां मिथिबाय स' बेखौ नोंथांमोना चिरां जिल्लानि अनगायैबो बेफोर जेरै बाक्सा उदालगुरि जोंनि बिटिसिआव दं बेफोरनि थ्रुयै नोंथांमोना फोनांजोबनाय दङ नामा आङो चिरां जिल्लाल' नङा आं चिरां जिल्लाबाबो आं बाक्सा उदालगुरि क'क्राझारखौ इनडाइरेक्टलि नायनाय बायदि जाहैयो आं जेनेबा माबाफोर जुदि खामानि मोनसे मावनांगौब्ला आं गैयाब्लाबो जेनेबा आं होनो हायाबाबो आं माने इनडाइरेक्टलि स्टेट प्रेसिडेन्ट थ्रुयै खामानिखौ मावो से फर एग्जाम्पल 2016 ना 17 मोनसे घटना जादों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जिहेतु नोङो बे बर'फ्रा नोङो अट' ड्राइभारखौ बा पेसेन्टखौ गाखोग्रा मानसिखौनो अट' गोजायै सावजोबदों दा आंनि जुरिसडिक्सना चिरां हिसाबै आं क'क्राझाराव मावहैनो हाया दा बे बिषय मा खालामबाय आङो आंनि आफादगिरिखौ लाफानानै आं बिनि थ्रुयैनो माबाखौ चिरांनि बर'नि एगेन्स्टआव आं केस होदों क'क्राझार थानायाव आं केस होदों आरो दासिमबो केस सोलिगासिनो दङ दा बेबायदिनो माने आङो इनडाइरेक्टलि आङो माने चिरां बाक्सा उदालगुरि क'क्राझार बेखौ नायनाय जाहैयो आरो जिहेतु जोंनि मानसिफ्रा माने आं बिराद मोजां मोजां मानसिखौ बुंगासिनो दङ प्रफेसारखौनो होन बा उकिल फरायनाय मानसिफोरखौनो होन बा रिटायार्ड पार्सनखौनो होन माने सिगांग्रोदो खामानियाव एसे बे खामानियाव जड़ित जादो अर्गानाइजेसन सिथाबदो जिहेतु नन प्रफिट नन एनजिअसो नालाय बेबो मोनसे एनजिअ मोनसे नालाय बेबो दा सोरबा मानसिफ्रा हयथ' साननो हागौ बे अर्गानाइजेसन मावोब्ला बिपद आफद जागोन साननांगौ बिपद आफदा जेरावबो थायो जेरावबो थायो नों पलिटिकेलखौनो गेले माबा मोनसे माबाखौनो माव बिपद आफदा थाजोबो दा मावनायनि गेजेरजों जाखिनो हायो समाजाव मावनानै होलांनो हायोबा मोजां बयहाबो बे बेस्थ' थायो लाइफआवहाय आंबो बेस्थ' सोरबायाव बेस्थ' दा बेस्थ'नि गेजेरजों एसे जुदि जों बेकआप होलांनो हायोबा इयुननि गथ'फ्रा बुजिगोन बिसोरबो बुजिगोन बे हिउमेन राइट्स होननाय बुस्थुआ मा बोरै खामानि मावलांनांगौ बेजोंहाय मा प्रफिट दं बे मा दं लस दङ बेखौ बोरै जोङो हारिनि थाखायबो बोरै मावलांनो हायो बे अर्गानाइजेसन थ्रुयै बेखौ जुदि जों सिनियर मानसिफ्रा जुदि बेजों जड़ित जानानै एसे लामा दिन्थिलाङोब्ला फैगौ जोंनि इयुननि फिउचारनि जेनेरेसन मानसिफ्रा माने बे बेखौ प्लेटफर्मखौ बाहायगोन थिगानो दं आदा दिनै नोंथांमोना मिथिनो हाबाय जोंनो हिउमेन राइट्सनि गोनांथिया मा स' आदाया गोबां खोथाखौ बुंफोरथिना होबाय बे बिटिआर एकर्डनि सायाव नोंथाङा मा बुङो बिटिआर जोंनि जिथु एकर्ड 27 जानुवारि जालांबाय दा बाहाय जोंनि बिदा फंबाय जोंनि सिनियर आंनि बैसोनि देरसिन मानसिफोर सिनियरफ्रा जा एकर्ड खालामबाय एबसुआ थाफादों बाहाय प्रमद बर' बिथां थाफादों ओमफ्राय इनडिबिनिफ्राय 7 थाफादों दा बिसोर सिगनेटारि होनाय हिसाबै दा बिसोरनि जिहेथु डिमान्ड बेयाव माखासे क्लज दंजोबो जाय क्लजआ माने मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जादों दा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ दङ दा बे इमप्लिमेन्ट खालामनांगौ जायोब्ला हयथ' माखासे अर्गानाइजेसन हेल्पबो लानांगोन बियो से फर एग्जाम्पल हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन बेखौ हेल्प लानांगौ जानो हागौ खारन बे एकर्डखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामाब्ला सरकारा बेखौ जुदि बोखेबाय थायोब्ला इनडाइरेक्टलि जुदि नाथार सुबाय थायोब्ला निस्सय बिसोर हेल्प लानांगोन हिउमेन राइट्स अर्गानाइजेसननि हेल्प लानांगोन जिहेतु जोङो जोंनि गासैबो जों सान्तिखौ लुबैनानै दिनै जों एकर्ड खालामबाय जोंनि जाथिनि थाखाय जों डेभेलप मावनो होननानै जों सुक्ति खालामबाय बिपद आफदखौ गारजोबनानैबाबो गावनि हारिखौ फोथांनो होननानै बा जोङो
जौगानाय लामायाव थांनो होनना जि बुस्थुखौ इन्डिया गभर्नमेन्टनि सुक्ति जाबाय बा डेभेलप जों मावलांनोसै दा बेबायदि होनना बिसोर जे एकर्ड खालामदों दा एकर्डखौ हयथ' नों सरकारा नासयनोबो हागौ लासै लासैनो सरकाराथ' नोङो थांगोन फैगोन दिनै बिजेपि सरकार फैदों गाबोन दस्रा गुबुन सरकार फैलायगोन दा बेबायदि सरकारनि गेजेराव खिलिमिलि जायोब्ला दा बेफोर बुस्थुखौ हमनो थाखाय बा नाख्रेबनो थाखाय हयथ' बेबायदि इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन बायदि हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन बायदिखौ गोनांथिबो जानो हागौ बिसोरनो दा बिथांमोना जुदि सानो बेबायदि अर्गानाइजेसन थ्रुयै जुदि माखासेफोर एकर्डनि बुस्थुखौ माखासे जुदि मावनो हायोब्ला जोबोद गाहाम बा वेलकाम दा से फर एग्जाम्पल नोङो जोंनि जिथु एग्रिमेन्ट जेब्ला बिटिसि एकर्ड जेब्ला जादोंमोन बे जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांमोना जेब्ला बिटिसि एकर्ड खालामदोंमोन WPT डिपार्टमेन्टआव आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 12% WPT डिपार्टमेन्टआव सेंसन खालामनांगौ हयारेस बिसोर मा खालामो 3%ल' खालामो दा बेफोरबायदि बुस्थुखौ जुदि फिसा फिसा बुस्थुखौ जुदि हमनोब्ला अर्गानाइजेसननि गोनांथि जायो दा बेफोरखौ जुदि नायोब्ला माने गोनांथियानो दङ गोनांथि दङ थिगानो दङ ओमफ्राय फैबाय थानाय जाय इलेक्सन जानो थांगासिनो दङ बिटिसिनिसो जागोन बे बिटिआरनिथ' नङा बिटिसिनि इलेक्सन बे बिथिङाव नोंथाङा मा बुंनो सानो माबायदि जानांगौ जों बिटिआरनि जा माबाफोर दफाफोर बेफोरखौ फुल फ्लेजेड जानांगौबा माबायदि जोंनो माने गोहोगोरा सरकार नांगोन सरकारा दा फैगौ इलेक्सनाथ' बावा जासिगोनानो एप्रिल मासावनो जागोन आं जों खोनानाय बायदिबा बावलायानो दा फैगौ इलेक्सनाव जानाया मोनसे जोंनि थाखाय मोनसे डेम'क्रेटिक राइट बयबो बाहाय बाहागो लानो हागोन दा बाहाय जोंनि अर्गानाइजेसन हिसाबै जों मोनसे वाचडग डेम'क्रेसिनि वाचडग होनना बुङो हिउमेन राइट्स अर्गानाइजेसनखौ मोनसे डेम'क्रेसिनि वाचडग होनना बुङो दा इलेक्सन टाइमावहाय मा जायो बुलाय सुलाय जायो अबा सोरनिबा पलिटिकेल राइट्सखौ सोरनिबा हिउमेन राइट्सखौ सोरनिबा माबा मोनसे भटिं राइट्सखौ माने बे इलेक्सन टाइमावहाय माबा खालामनाय जायो माने डिप्राइभ खालामनाय जायो दा बे डिप्राइभखौ जाहाथे जाया बेनि थाखाय हिउमेन राइट्स अर्गानाइजेसन माने पेट्रलिं होयो आरो जाहाथे बे बुस्थुआ दाजाथों बुलाय सुलाय दाजाथों सान्थि भाबै भटिंआ जाथों बिदि हिसाबै माने हिउमेन राइट्स अर्गानाइजेसना वाचडग खालामो आरो बेखौ जायखौ जों बुङो वाचडग बिदिनो आरो बुस्थुआ दा फैगौ इलेक्सननि सायाव बयहाबो मोन्थाय थानाय हिसाबै बयबो बुंलायगोन जाखिनो हायो जाय बांसिन एट्राकसन खालामनो हायो बे मेजरिटि बे जागोन दा बेफोर दफाखौ बिटिआरनि माखासे दफाखौ जुदि साक्सेसफुल खालामनो नागिरदोंब्लाथ' मोनसे स्ट्रं पलिटिकेल पार्टि नांगौ जाय पलिटिकेल पार्टिया नोङो आसामजोंबो गोरोबनानै बा आसामनि पलिटिकेलखौबो एसे इनफ्लुयेन्स खालामनो हायो बा मटिभेट खालामनो हायो बेबायदि पलिटिकेल पार्टिखौ नांगौ दा बेबायदि जाय फ्लुयेन्स जागोन जाय माने स्ट्रं जागोन बेफोरनि बिसिनाव मोनसे दायित्व थागोन जाय देरहाना फैगोन जों दायित्व थागोन बे बिटिआर जिथु सुक्ति खालामदों बिटिआर जिथु सुक्ति खालाम जायखौ बुङो बिटिआरखौ रिनेम खालामनानै बिटिआर खालामाखै होनबा मोनसे खुब मोजां रिजन नामखौ दोनबाय बड'लेण्ड रिजन नामखौ दोनदों गोजोनथाव बाथ्रा दा पलिटिकेल पार्टिया मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं जानांगोन जास्ट इलेक्सन देरहानानै सिट जिरायबाबो जानाय नङा बुहुत बिटिसिआव क्लस दङ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बुहुत दङ आरो बेजों लोगोसे तार रिसेन्टलि जिथु सेटेलमेन्ट जाबाय 27 जानुवारियाव रिसेटलमेन्ट जाबाय आरो बेखौबो नों इमप्लिमेन्ट खालामफानांगौ दा बे सिस्टेमा स्ल'बो जानांगौ बांद्राय स्ल'बो जानाङा बांद्राय फास्टबो जानाङा मोजां रेस जानांगौ बांद्राय स्पिड थांब्लाबो हयथ' गाब्र'नोबो हागौ बांद्राय स्ल' जाबाबो जों डिप्राइभ जानो हागौ दा बे पलिटिकेल पार्टिनि सायाव सोनारबाय सोर बेसेबां गोहोगोरा सोर बेसेबां स्मार्ट सोर फिजिकेलि मेन्टेलि बेसेबां सोर स्मार्ट बिनि सायाव सोनारगोन इमप्लिमेन्ट खालामनायाव बेजों लोगोसे जोंनि बिउरोक्रेट्स थाबाय जाय बिउरोक्रेट्सखौ जों हेन्डेल खालामनो हायो पलिटिकेल पार्टिया बेसेबां नोङो नलेज बेसेबां गोथौयै जा बेसेबां गोथौआव हाबनो हागोन बिनि सायावसो सोनारगोन आरो थिगानो दङ गासै नायगिरि लोगो नोंथांमोना दिनै मिथिनो हाबाय हिउमेन राइट्सनि बागै हिउमेन राइट्सआ मा माने रलखौ लाबोगासिनो दं बा फिउचाराव मा रलनि सायाव बिथांमोना बाहागो लादों बा लाबोबावगोन बेनि सायाव नोंथांमोना मिथिबाय लोगोसे बिथाङानो चिरां जिल्लानि बे हिउमेन राइट्सनि आफादगिरिमोन स' बिथांजों दान्दिसे सम आं मोगा-मोगि लाबाय लोगोसे आदाया दिनै बे बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे इयुनाव नोंथांमोना हिउमेन राइट्सनि बागै गोबां मिथिनो थाखाय अनलाइननि थ्रुयैबो नोंथांमोना मिथिनो हागोन लोगोसे बिथांजों कन्टेक्ट लानो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ
नाम्बारखौ डेसक्रिपसननि सिङाव बिथांनिखौ होनो हागोन थोंजोङै नोंथांमोना हिउमेन राइट्सनि बागै सोंहरनो हागोन स' दिनैनि बे मोगा मोगि आयदाया बेखिनियानोसै गोजोन्थों आदा दे गोजोन्थों